अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननो लागै मोनसे भिडिअ क्लिप गोबां गिथावना भिडिअ क्लिप लानानै फैदों गोबां दुखुनांथावना भिडिअ क्लिप लानानै फैदों आरो बे जाथाया जादोंमोन जाहैबाय मे दाननि 19 2025 नि मे दाननि 19 खालार खालि एबा अक्ट'खालि जादोंमोन नैबे सानडेयाव गोबां दुखुनांथावना गोबां गिथावना आरो जेरावहाय VHP नि माखासे सेंग्राफोरा गिर्जा न' सिङाव फैनानै खुलुमनाय सिबिनायखौ दावराव खालामफैदों बन्द खालामफैदों आरो मा हौवा मा हिन्जाव गासैखौबो नारला नारसि बुख्रुब बुख्राब बेफोरबायदि खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बे रादाबखौ नोंथांमोन लानानै फैदों दा बेयावहाय नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन बे जाथाया बहा जादों नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थाहैगोन आरो सोर पास्टरमोन बेफोर गासैखौबो नोंथांमोननो आङो डिटेल्सै हैगोन दा बेयावहाय नोंथांमोना भिडिअखौ नायनो बानो नाङा नोंथांमोना जेन भिडिअखौ कमप्लिट जोबजासिम मोजाङै मोन्थियो अनजाग्रा प्रियफोर गोबां दुखुनांथावना बे रादाबखौ मोननाय लोगो लोगोनो नोंथांमोनाबो दुखु मोनगोन एबा नोंथांमोनाबो सोमोनांगोन जे बोरै जादों होननानै आरो लोगोसेयैनो बे जाथायाव पुलिसफोरबो दङमोन नाथाय पुलिसफोरा जेबो खालामाखै जुदिও एसे एसे हमथादों अब्लाबो जाबायदि हमथानांगौमोन जाबायदि प्रटेक्शनखौ होनो नांगौमोन बेबायदि प्रटेक्शनखौ होनायखौ भिडिअ नुनो मोनाखै गोबां दुखुनांथावना अनजाग्रा प्रियफोर बेखौ बे भिडिअखौ नुनायजों लोगोसे बे रादाबखौ मोननायजों लोगोसे आंबो गोबां दुखु मोनफादों गोसोआव गोबां दुखु नांदों जे माबायदि जाथारखो होननानै जेराव खुलुमनाय सिबिनाय सानडेनि खुलुमनाय सिबिनाय इसोरनि खुलुमनाय सिबिनाय गासैखौबो बरबाद खालामनानै होदों VHP होननायखौ नोंथांमोना बुजि मोन्दों जानांगौ आं गोबां भिडिअ बुंबोगासिनो दङ बे जाहैबाय विश्व हिन्दु परिषद VHP विश्व हिन्दु परिषदनि सेंग्राफोर बिथांमोना फैनानै गोबां गन्डगोल खालामफैदों दे अब्ला प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायदो बेनि उनाव गोबां बाथ्राफोरखौ नोंथांमोननो आङो जोबनाय फारसे बुंहैसिगोन नाथाय खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जेन बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाब आरो बोसोनफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव अनजाग्रा प्रियफोर साफ्रोमबो बर'फोरा जेन बे भिडिअ क्लिपखौ मोननो हायो जेन जों ख्रिस्टियानफोरनि सायाव मा जाथाय जानानै दङ जों जेन बेखौ मोन्थियो आरो लोगोसेयैनो जों जेन आर'ज खालामनो हायो जायफ्रा दुखुआव दङ पारसिकिउसन खालामजानाय गिर्जाफोर बैफोरनि थाखाय जों जेन प्रार्थना खालामनो हायो आर'ज खालामनो हायो बिनि थाखाय भिडिअखौ शेयार खालामगोन दे अब्ला रादाबखौ नायग्रोदो कौन सा पता है? इंजीनियर था मेरे पढ़ने वाले एक वाली कौन सा पता है? वो भी डॉक्टर था। आज भी जो आगाज में उनसे जाकर पूछ लो यहाँ इसका पहले कभी शिकायत है आपका? शाम को देना तो बोला अभी नहीं है। अभी नहीं है। शाम को दे देंगे। बच्चे का रेप किया तो आप लोग सब फौरन गए थे। क्या नहीं?
30 साल से डॉक्यूमेंट आपके पास ये खुद बोल रहे 30 साल से कर रहे हैं तुम तो आप होगा हिंदुओं को बरगलाना बंद करो बंद करो बंद करो हिंदुओं को बरगलाना बंद करो बंद करो बंद करो जाते हैं मैं तो ये 4 से क्या वही पूछ रहा हूँ इसोरनि बिसाफोर बाथ्राखौ बेखेवनायनि सिगाङावनो बेसेखिनियावनो मोनसे बाथ्राखौ मोनथिहोनो हास्थायदों नोंथांमोना जि भिडिअ क्लिपखौ नुदों बेनि नैथि पार्ट आं लानानै फैगोन नैथि पार्टआव बुंफोरनाय जाय व्यक्तिफ्रा बेफोर खामानिखौ मावदों मा बदनाम होदों बेफोर गासैखौबो नोंथांमोननो आङो नैथि पार्टआव लानानै फैगोन दा बेवहाय नैथि पार्टखौ नायनानै थागोन अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना जि जाथायखौ नुदों भिडिअ क्लिपखौ नुबाय गोबां दुखुनांथावना बे जाथाया जादों जाहैबाय छत्तीसगढ़नि गवारधा होननाय आदर्श नगराव जादों छत्तीसगढ़नि गवारधानि आदर्श नगराव जानाय मोनसे जाथाय आरो बेयाव जिथु पास्टर दङ बे पास्टरनि मुङा जाहैबाय थमास आरो जायआ हलि किंडम स्कुलनि प्रिन्सिपालबो बिथाङा जि स्कुलखौ दैदेनगासिनो दङ बै स्कुलावबो बिथांखौ मोनसे बदनाम होदोंमोन जे बिथाङा धोरोम सोलायनो थाखाय मानसिफोरखौ गोबांखौनो खावलायो एबा प्रलोभन होयो होननानै बिथांनि सायाव अलरेडि केसखौ होनानै दोनखादों आं माखासे दिननि सिगाङाव नोंथांमोननो बे बाथ्राखौबो लानानै फैदोंमोन आरो दिनै गिर्जानि सिङावबो दिनै बेबायदि जाथायखौ जोङो नुनो मोनबाय बे जाहैबाय थांनाय 18 बे मे दाननि 18 2025 जानाय बे जाथाय जेराव VHP नि सेंग्राफोरा फैनानै गोबां सुबुंफोरखौ नारला नारसि नांज्लाय खमज्लाय खालामफैदों आरो बिथांमोननि फैनायनि जाहोना मा जे बे गिर्जा न'आव एबा बे खुलुमनाय सिबिनायाव गोबां हिन्दुफोरखौ लानानै फैदोंमोन आरो धोरोम सोलायहोनो थाखाय खामानिखौ मावगासिनो दङमोन सोरबाया बेराम सोखाजानो फैदों सोरबाया गुबुन थांखिनि थाखाय फैदों आलादा आलादाफोरनि थाखाय फैदों आरो बिथांमोना प्राय बेयाव बे गिर्जा न'आव प्राय 30निफ्राय 35 हिन्दु सुबुंफोर दङमोन होननानै बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला बिथांमोना बेखौ बुंनानै बेवहाय गन्डगोलखौ खालामहैदोंमोन दा बाथ्राया बेसे सैथो अनजाग्रा प्रियफोर नंगौ बेयाव सासे सानै माबा मोनसे गुबुन फोथायनायनिबो थांनो हागौ बे बाथ्राया नंगौबो जानो हागौ नाथाय बेयाव थांब्लानो जे धोरोम सोलायहोगोन एबा धोरोम सोलायगोन बे बाथ्राया हले नंखाय जागोन बिथांमोना एरैनोब्लाबो बुंखायो जे सोरबा सासे व्यक्तिया धोरोम सोरबा सासे व्यक्तिया गिर्जा न'आव थांब्लानो धोरोम सोलायो एबा सोलायहोयो होननानै बिथांमोना बे बाथ्राखौ बुंखाबाय थायो नाथाय रावबो ख्रिस्टियानफोरा बेबायदि खामानिखौ मावा दिनै जोंनि सायाव बेबायदिहै अन्याय तारना सोलिगासिनो दङ जोंहा प्रियफोरा नोंथांमोना गावनि मेगनजों नुबाय माबायदियै अन्याय खालामदों माबायदियै नांज्लायदों माबायदि पास्टरखौ बुहां खालामदों आइजोफोरखौ बुहां खालामदों गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ दा बेबायदि जोंनि भारतनि सिङाव बेफोरबायदि सोलिगासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर देवब्ला नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों नुनायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो सोलोंदों जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायदों नोंथांमोना अननानै आर'ज खालामगोन हलि किंडम स्कुलनि जिथु प्रिन्सिपाल दङ थमास आरो बिथाङानो पालक हिसाबै बे गिर्जाखौ दैदेनगासिनो दङ आरो बे जाथाया जाहैबाय छत्तीसगढ़नि गवारधानि आदर्श नगराव जानाय जाथाय दा बेयावहाय नोंथांमोना आर'ज खालामदो जेन जायफ्रा पारसिकिउसन मोनदों बिथांमोना जेन बोलोगोरा जानानै खुलुमनो सिबिनो हायो निश्चय थारैनो गोबां मानसिफोरा हयथ' बे गिर्जायाव थांनानै खुलुमनो सिबिनो गिनाय मोनसिगोन खोमा जिहेतु VHP नि सेंग्राफोरा गोबां नारला नारसि खालामहैबाय आरो हयथ' गोबां पुलिसनि तदन्त एबा नायबिजिरनायफोराबो जागोन मानोना VHP नि सेंग्राफोरा हयथ' केसफोर FIR होनोबो हागौ आरो बेजोंनो लोगोसे जोंनि ख्रिस्टियान जायफोरा पास्टर आरो फोथायारिफोर दङ हयथ' बिथांमोनखौ VHP नि सेंग्राफोरखौ FIR होनो हागौ मानोना गिर्जायाव हाल्ला खालामफैदों गिर्जायाव मानसिफोरखौ बुफैदों बेफोरबायदि केस बाथ्राफोरखौ लानानै हयथ' होनोबो हागौ अनजाग्रा प्रियफोर बेफोर जेन दाजाथोंसै आरो जि पुलिसफोर दङमोन जोङो नुनो मोन्दों पुलिसफोराबो बेयाव दंखायोमोन पुलिसफोरा जुदि गोख्रोङै बुंनायमोनब्ला हयथ' खनसेयैनो गासैबो जोबगौमोन नाथाय पुलिसफोराबो जाबायदि दबथायनांगौ जाबायदि कन्ट्रल खालामनांगौ जाबायदि सिकिउरिटि होनांगौ बेखौ होनायखौ नुनो मोनाखिसै
जेखि जादिया अनजाग्रा प्रियफोर नेक्स्ट पार्टखौ नोंथांमोना नेनानै थादो नेक्स्ट पार्टआव नोंथांमोना बिनि आद्रा बाहागोखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ